खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ म्यानमारनि गिख्रंथाव बांग्रि मावनाय जाथायाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा, गोबां बिल्डिंफोरा बायग्रबनायनि जाहोनाव होसिनजादों। थांनाय मैयानि फुंनि 11:50 रिंगायाव गेजेर म्यानमाराव 7.7 मेग्निट्युड गोहोनि गिख्रंथाव बांग्रि मावदों। म्यानमारनि बे गिख्रंथाव बांग्रि मावनायजों सा 144 सुबुंफोरा जिउ खहा जायो आरो सा 700निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ थाइलेन्ड आरो म्यानमाराव गिख्रंथाव बांग्रि मावनायखौ दुखु मोननाय फोरमायनानै बुंदों दि थाइलेन्ड आरो म्यानमाराव भारतआ गासिबो रोखोमनि मदद दैथायहरनो थाखाय थियारि जादों। थामथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जारबारि UN एकाडेमियाव सासे इंराजि फोरोंगिरि इंलिश टिचार आरो सासे ओंखाम संग्रा कुकनि गोनांथि जादों। गोसो गोनां बिजाथिफोरा स्क्रिनाव होनाय लिंकआव थुनानै एप्लाइ खालामनो हागोन। खारि जमा होनायखौ फैगौ एप्रिल दाननि 2 अक्ट'खालि लास्ट डेट आरो इन्टारभिउखौ फैगौ एप्रिल दाननिनो 5 अक्ट'खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन। बेनिखायनो नोंथाङा फैगौ एप्रिल दाननि 2 अक्ट'नि सिगां फर्मखौ जमा होनांगोन आरो बेनि सोमोन्दै मोजाङै मिथिनो थाखाय 7896119370 आरो गुबुन मोनसेबाव 7002171912 मबाइल नाम्बारनि गेजेरजों जगाजग खालामनो हागोन। ब्रैथि खौराङाव दङ BJPनि MCLA रेवरेवा नार्जिहारिया UPPL दोलोआव जयनिं जाबाय। बाथि खौराङाव दङ गसाइगावनि जारागुरियाव बिर जोहोलाव क'पारेटिभ ससाइटिनि बानजायनायाव फोजोबस्रांनाय हाबाफारि खुंफुंदों। ओनसोलखौ साखोन सिखोन खालामनाय थांखिजों आरो भारत सरकारनि स्वच्छ भारत अभियान बिथांखिखौ नोजोर लाखिनानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि बाजारखौ मैया बिर जोहोलाव क'पारेटिभ ससाइटिनि बानजायनायाव फोजोबस्रांनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिखौ MLA जिरन बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव जारागुरि गोजौसिन फरायसालिनि गोरायुं हाकिम तरफदार, गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारी, जुमदुवार बियाबनि लोगो TCLCCनि मासिगिरि निथुन बसुमतारी बिथांजों लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमै बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिर जोहोलाव क'पारेटिभ ससाइटिनि बेबादि मोनसे मोजां हाबाफारि लानायखौ MLA जिरन बसुमतारी बिथाङा बाख्नायनायजों लोगोसे बेबादि हाबाफारिखौ जों बयबो लानांगौ मानोना गावनि ओनसोलफोरखौ साखोन सिखोन खालामनाया जोंनि थांखि जानांगौ होननानै फोरमायो। द'थि खौराङाव दङ दालांखौ बानायना होआबा UPPL सरकारनो भट होआ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 3 नं माजुलिकुथि गामिनि रायजो राजाया खोथा होनाय बायदियै UPPL सरकारा दालां बानायना होयैनि दुखु फोरमायदों। गामिनि रायजो राजाफोरा फोरमायदों दि लामा दालां गैयैनि जाहोनावनो गामियाव लोमजा साजा जायोब्लाबो एम्बुलेन्स मोननो गोब्राब जायो आरो BTR सरकारनिफ्राय हा होगोन होननायाबो हाखौबो दासिमबो मोननो हायाखै। दैदेनगिरिफोरा इलेक्सननि सिगाङावल' गामियाव फैनानै खोथा होफैयो होनना गामिनि रायजो राजाफोरा दुखु मोननानै UPPL सरकारनो भट होआ होनना गोख्रों रावजों बुंथिदों। स्निथि खौराङाव दङ रायमना माहारियारि पार्कनि गाहाय हाबग्रा दरखंनिफ्राय चौधुरीघाट खेरायसालिसिम थांनाय लामाखौ गोदानै लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। गोबाव समनिफ्रायनो गाज्रि जानानै थानाय रायमना माहारियारि पार्कनि गाहाय हाबग्रा दरखंनिफ्राय चौधुरीघाट खेरायसालिसिम थांनाय लामाखौ गोदानै लुफुंनो थाखाय मैया MLA जिरन बसुमतारीया अन्थाइ खाम्फा गायसनदों। बे लामाखौ मुख्यमन्त्रि उन्नत पकिपथ निर्माण आसनि बिथांखिनि गेजेरजों 4,34 लाख रांजों लुफुंनाय जागोन। बे लामाखौ मावफुंनो मैया गसाइगाव बिधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारीया अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो। दाइनथि खौराङाव दङ गसाइगावनि सिङाव थानाय माथियाजुरियाव फैगौ मे दाननि 3, 4 आरो 5 अक्ट'आव अल आदिबासि स्टुडेन्ट एस'सिएशन अफ आसाम आसानि खुंगा 20थि आदिबासि महासभा खुंनाय जागोन। बेनिनो माखासे खामानिफोरा थागथियारि सोलिगासिनो दं होननानै गदेन हेमब्रमआ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथियो। गुथि खौराङाव दङ जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनायनि सायाव गसाइगाव बिधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारीनि बिबुंथि। हाग्रामा महिलारिया प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारखौ जेबो खामानि मावनो हायाखै बुंनाय बाथ्रानि सायाव गोख्रों फिननाय होदों। MLA जिरन बसुमतारीया गोबां मेल मिटिंफोराव BPFनि आफादगिरि एबा मोनसे समनि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया आथिखालाव
प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ जेबो खामानि मावनो हायाखै बुंनानै अजद लाबोनायनि सायाव गोख्रों फिननाय होदों एमएलए जिरन बसुमतारिया। इउपिपिएल सरकारा थांनाय 5 बोसोराव मा खामानि मावदों आरो आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा मा खामानि मावखो बेनि हिसाबनि मोनसे फारिलाइखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव दिहुननानै होनो थाखाय प्रमद बर'नि सरकारा साखाफारा जानानै दं। प्रमद बर'नि खुंथायनि समाव बिटिआर ओनसोलाव गोजोन आरो खौसेथिया फैबाय, जायनि थाखाय ओनसोलनि जौगानायनि खामानियाबो मावफुंजागासिनो दङ, जायनि थाखाय इउपिपिएल सरकारखौ गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा गनायनानै लादों। बेनि थाखायनो दिनैनि समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया फैगौ बिटिसि बिसायख'थियाव गाव हारसिंनो बिसायख'थि गेलेनो साखाफारा जादों। गुबुन फारसेथिं फैगौ बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ गाव हारसिं बिसायख'थि गेलेयोब्लाबो गासै 25 मासिखौ मोननो हागोना दिनैनो रोखा जानानै दङ। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ मोन 7 निफ्राय मोन 9 मासिखौ देरहानो हागोन होननानै एमएलए जिरन बसुमतारि बिथाङा गोख्रों रावजों बुंथियो। 10थि खौराङाव दङ क'क्राझाराव मोनसे रोखोमनि सिखाव ओंखारदों। क'क्राझाराव मुवा बेसादनि अनगायैबो सैमा सिखाव ओंखारनायखौ नुनो मोननाय जादों। 11थि खौराङाव दङ केदारनाथ बद्रीनाथ थानसालियाव इउटुबार आरो भिडिअ रिल बानायग्राफोरखौ थानसालिनि सोरगिदिं हाबनायखौ होबथानो फोसावदों। फैगौ 30 एप्रिलनिफ्राय जागायगोन चारधाम जात्रा 2025। खौरां बिजोंनि रिपर्टफोरनि बायदिब्ला केदारनाथ बद्रीनाथ पान्डा समाजआ थानसालिनि सोरगिदिं सिङाव भिडिअ कन्टेन्ट बानायनायनि बेरेखायै गोख्रों गसंथादों, जेराव बुंनाय जादोंदि जायखिजाया सुबुङा रिल एबा इउटुब भिडिअ बानायनाय नुनो मोनोब्ला बिथांखौ दर्शननिफ्राय बोखारनायजों लोगोसे दैथायहरफिननाय जागोन।